Good morning फैना द' लाइ बर' रायलायनोसैलाय आंहा लोमजानानै दिनै डिउटियाव थाङासै मोजां सिखाराखै नामाबो फैला द' ना सिखारलायाखै मर्निंआनो जाथ'वाखै नामा दाबोलाय आंहा ब्रास सिखारदों ओंखाम संथ'वा ओंखाम संबाय माबा संनो नागिरदों दायो खोना रावबो दाबो सासेनो गैया माथो आयु फैला द' लेंहरबाय साननोसोखौ लेंहरलायनाय जालायलायो लाइभआव फैनाया थाब जइन जानानै रायलायलाबायहरनांगौ कमेन्ट शेयार ना मा होनो ना शेयार होनो खालामलाबायहरनांगौ आरो हरसे लोमजागासिनो नै हारा मुरा नुजाजोबलायबाय मेगना बुथे जाजोब्बाय सासे फैजेनदों कमेन्ट हरदो दे फंबाय ना बिनानाव ना बिब' सोरमोन बियो आंना लोगोफोरा दाबो सिखारलायाखैदां आंना दिनैसो फार्स्ट टाइम लाइभ आंनियाव फैफेरथाराखैमोन दिनैसो जाबाय बेखायनो दिनै फुङावनो लाइभआव फैबाय आरो आं लोमजानायखौ लानानैबाबो सासेल' फैबाय माथो दाबो रावबो गैया बेबो कमेन्टखौनो हरा रायलायनो गोसो गैया खोमा ना मोदोमफ्रानो मानलुजोबथारदों आंनावबो मानलुनाय बेरामसो जालायलांबाय मोनजासुनावमोन हा जोंनाबो जों ओंखाम ओंख्रि संगासिनो माथो सासेयाबो कमेन्टखौ नुथारा आंना कमेन्टआनो माबासो जादों खोमा ब्लकसो जादों खोमा अनखा बेबो थांफिनबावबायसो सासेयाबो आं बिदिबाथाय लाइभखौ नायनो बाथारो मानसि फैयाबाथाय माबाय सामब्राम थाबासो गोदै जागौमोन जोंना ओंखाम संगासिनो फैलायासै माथो जोंना ओंख्रिया मा ओंख्रि होनदोंमोनलाय जोंना मुला मैद्रु मैया लाबोदों आङो मोनायावहाय खामानिनिफ्राय गनानै फैबा लाबोलाय आंखौ जानो बरनोसै फैसा दाब्बाखौनो आंनि फैसा दाब्बाखौनो दाब्बानो बेना आंनि फैसा दाब्बासो नै गावनो लाबोयो गावनो जाजोबो बेखौबो आंनोसो लाबोयो गावनो जानोजोबो मानसि जासुलाथाय मानसियानो काजु बादाम ना मा होनोमोनलाय काजु बादाम सानै फैजेनबाय कमेन्टखौ नुथाराखै दाबो सानैला कमेन्टआनो बन्दसो खोमा आंना
नुथाराखै होनदां आरो सिखारनानै दायो खानायबो खानाखै खालि मोखां सुबाय बेल' दा दुगैनोसै ओंखाम जानोसै मा? नोंहासो होबोदों दहाय माबा हानायालाय आंबो हाया जेबो हायाखै सिखाखौनो मोनाखै सिखा नागिरबा मोनलायलायनो बिदि जाया ओमफ्राय अबाव थांखो नोंसो दोनदों नों अबाव दोनखो नोंसो आंलाय महाय दोनलाबायनांगौ मैयालाय माथो माबाखौनो संदोंना बिलाइ आयै साब्रै फैजेनबायना नै दा सानैल'सै सानै थांलायबायलाय दुंबोर जोबलाय लांबाय थावा एसे माबा होनांगौमोन मुला मैद्रुजों ओंखाम न'आव थाबासो दुन्दिया लाइ लाफा मोनजासिगौमोन ना दायो थावगोन ना थावा रस गैया भिटामिन गैया मैगङा थाबासो दा खारदै गैया संख्रिल'सो होबाबगोन दा जायाखै हरदों खोमा नुवानो माथो नायफैलाय मा क्रस खालामखो कमेन्टखौलाय कमेन्टखौनो नुवाखै आंना बोरैबा जादों फार्स्ट टाइमखायनो मानसिफोरा हरलाबायदोंमोन खोमा साबाल' साबेलाय दाबो साबाल' साबेलाय होनदों अब जाना दंलै कमेन्टआ बानायबाबो जायाखै नै बोरै जाखो बे दासो जादों कमेन्ट खालामदो दे लोगोफोर एबाराव जाबाय बयबो कमेन्ट खालामदो दे लाइक खालामदो गोदानै फैनायबा साबा दङ साबाबो लाइक खालामजोबदो दे बोरैबा जाथारबाय हारा मुरा नुजाजोब्बाय नायजाला अबस्थायानो गैला ने कमेन्ट खालामदो दे फुंनिफ्रायनो दिनै बिराद ओंखाम ओंख्रि संबाय आंनो संजोब्बाय आरो दिनै ना हिन्जावा लोमजानानै दंमोन नालाय आंनो गासिखौबो संजोबदों गाइखेर गोलैदोंमोन ना बेखौनो हाय हाय लोगोफोर दे कमेन्ट दालाव दे कमेन्ट खालामदो दे लोगोफोर माथो बोरै जाथारखो दुरबल नुथारदों माथो लोगोफोर कमेन्ट गैया मा गैयानो ना आं कमेन्ट खालामना नायनायनि नै कमेन्टआनो मानो जायाखै आं कमेन्ट खालामनो थाङोथ' नोंथांमोना कमेन्टखौनो खालामाखै माथो कमेन्ट खालामदो दे लोगोफोर दे Gak ada mau komen terus ya oke nih जोंना ल' अकेयाल' दं माथो कमेन्टआलाय रावबो कमेन्ट हरा जोंनो कमेन्ट हरलायबाय थानोसै बोराय बुरै सानैजोंनो नोंसोर हरलायाबालाय
लाब हरदो लाबफोरल' खालामहरदो कमेन्ट फरायलाबायनोसो फैदोंमोन लोगोफोरजों रायलायनानै ओंखायनोथ' होनबाय आं सिखारलायाखै खोमा लोगोफ्रानो रावबो कमेन्ट खालामग्रायानो गैया बायबायलै लोगोफोर रावबो कमेन्ट हरलायलायाबालाय टाटा बाय बाय